दिनैहाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जे पार्टिया मानाव गेदेरमा डक्टर अनजालि प्रभा दैमारिजों दैदेनजानाय जुमदुवार ब्लक कमिटिनि इलेक्शन स्टेयारिं अफिसखौ जोङो दिनै बेखेवो आरो जोङो दिनै जुमदुवार ब्लक कमिटिनि जानानै बे अफिसाव थानानै जे जोंनि हाबाफारिखौ जोङो मावलांनो थाखाय जोङो दिनै बे अफिसखौ बेखेवनाय जाबाय। माबायदि नोंथांमोननि जे दावबायनाय बे माबायदि सोलिगासिनो दङ? जोंनि जे केम्पेना मोजां, जों रायजो राजानि बरायनाय हामलायनायखौ जोङो मोन्दों। दिनै गोबां जायगायाव जोङो मिटिं खालामगासिनो दङ, बयबो जोंखौ वेलकाम खालामदों आरो जोंनि अफिसाव फैयै फैयै बयबो लेंबाय थाफैदों मिटिं खालामनो। जोंसो थांनो बा समाय होथ्र'नो हायाखै। जोङो फुंनिफ्राय लानानै बिदिनो हरनि 12टा 1टासिम जों मिटिं खालामबाय थादों। बेनिखायनो रायजो राजानि अननाय, रायजो राजानि हामलायनाय बा रायजो राजानि बरायनायखौ जों मोन्दों। बेनिखायनो एसे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जानानै आङो बे जुमदुवार समस्तिनिफ्राय गोबां भट लानानै देरहागोन, बियो रोखा जाबाय। जिहेतु नुनो मोन्दों बेवहाय आन्चलिक दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांमोनाबो मैखोम जरदार मोनसे फोसावदिंनायखौ नुनो मोननाय जादों। बेयाव नोंथांनि थाखाय माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा? बिनि सायाव आं बुंनो सानदों जे बिथांमोना थाखानाय जे मोननै राजनितिक दल इउपिपिएल आरो बिपिएफ, बिथांमोना मा मावदों बा मा मावाखै, जोंनि बे समस्तियाव मा खालामदों खालामाखै बयबो मिथिगौ। बे 17 बोसोर आरो 22 बोसोराव जोंनि जुमदुवारनि इउथ्सफ्रा रावबो साख्रि मोनाखै। जुमदुवार समस्तिखौ ओरैबायदि डिप्राइभ खालामनानै दोनदों बे इउपिपिएल आरो बिपिएफ गभर्नमेन्टआ, आरो बिथांमोना बाहेरानिफ्राय केन्डिडेट लाबोनानै होफैबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो बयबो बुजिबाय जुमदुवार समस्ति बासि हिसाबै बेबाराव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनो बयबो भट होनानै बिपुल भटआव देरहाहोगोन। जुमदुवाराव इउपिपिआ 5थि खोन्दोआवसो थागोन होनना बुंदों, मा बुङो नोंथां? 5थि खोन्दोआव माने जेब्ला काउन्टिं जागोन मिथिगोन बहाय सोर 5थियाव थागोन बा सोर 4थियाव थागोन बा 1थियाव सोर थागोन, रायजो राजाया बिनि उत्तरखौ होगोन। नोंथांनि रिजाल्टआ बे जुमदुवार पिआबहाय बेसेबां मार्जिनाव नोंथाङा देरहागोन होननानै सानो? आंथ' बेखौहाय मोनसे मेजिक नाम्बाराव देरहागोन, गोबां भट लानानै आङो देरहागोन, नोंथांमोना नुगोन। एपिबि हिसाबैहाय नोंथांमोना बिटिसिआवहाय गुबुन हारिफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों नामा? जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ 2 तारिख एप्रिल 2025आव दाखांनाय लोगो लोगो जोंनि बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोंनि कमिटियाव दङ। डिस्ट्रिक्ट कमिटि, सेन्ट्रेल कमिटि, ब्लक कमिटि, मोनफ्रोमबो कमिटियाव जोङो गोबां हारि माहारिनिफ्राय जोङो जायगा होदों। बिथांमोनाबो जायगा मोननायजों लोगोसे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जानानै बिथांमोनाबो खामानि मावदों। गोबां जेन'बा मुस्लिम कमिउनिटि, आदिबासि कमिउनिटि, बेंगलि कमिउनिटि, बिदिनो गोबां कमिउनिटिनिफ्राय जोंनि कमिटियाव थानानै खामानि मावबाय थादों। नोंथाङा देरहायोब्ला बे जुमदुवार बियाबनि थाखाय नोंथाङा मा खालामगोन? जोङो बा आङो देरहानानै थाङोब्ला जे जिनिसखौ बिपिएफ इउपिपिएलआ दासिमाव मावाखै बेखौ जोङो मावनो आखायाव लादों। जोंहा दङ खाथियावनो संकस दै, संकस दैया गोबां खुरखाजोब्बाय, गामिनि हा जाजोब्बाय, ओरै नैबे बुरासारा दैयाव लोगो लाफैहां जाबाय। दा बेफोरबादिखौ 22 बोसोराव ना बिपिएफआ मावबोदों ना इउपिपिएलआ मावदों। बेनिखायनो 1 नाम्बार प्रजेक्टआ जों बेखौ लानो नागिरदों, जाहाथे गोबां रायजो राजानि हाफ्रा, बागान बागिसाफ्रा जाहाथे प्रटेक्सन मोनो, बेखौ जोङो 1 नाम्बार एजेन्डायाव लानाय जादों।